इउपिपिएल दोलोनिफ्राय इउजि ब्रह्म नायल' जाल' सासेल' जोंनि बर'नि मन्थ्रि केबिनेट मन्थ्रि बिथां सारनि रग' रग' थगायनाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन उइथ प्रुफ नायलांबानो जाबाय जोबजासिम। स' हेल' एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों इउपिपिएल दोलो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआर गभर्नमेन्टआ माबादि थगायदों रायजो राजाफोरखौ एक्स एनडिबि बिथांमोनखौ रग' रग' गोथां गोथिं थगायबाय जोब्बायमोन एपलजाइस खालामदो। नाथाय जायफोर मुंख्लं हारिनि थाखाय बावसोमनानै जिउ बावसोमनानै गालांबाय, जिउखौ बावसोमनानै मुंख्लं जालांबाय, बिथांमोनखौबो जे थगायो बेयो रोखा। आरो बे थगायनाय खोथाया जोंनि बर'नि नायल' जाल' सासेल' मन्थ्रि श्रीजुत उरखाव-गोरा ब्रह्म सार केबिनेट मिनिस्टार अफ आसाम बिथांनि खुगानिफ्राय रग' रग' ओंखारदों उइथ प्रुफ। आरो बेखौ प्रुफ होदों बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरिया। अब्ला बिथां बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरि सारा मा बुंलांदों बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांनानै कमेन्ट हरबानो जाबाय। संबिधान सभानि जे जोंनि हाउस बेवहाय आङो रुल 301 बेवहाय बड'लेण्ड मार्टियार्स न'खरफोरनो एक्स ग्रेसिया बा अनसुंथाइ होनायनि सायाव आङो मोनसे कुइसन लाबोदोंमोन। आरो आंनि कुइसना जाहैबाय, जिहेतु 2018 मायथाइयावनो बै सम सर्बानन्द सन'वाल दैदेनजानाय जि सरकार, बे सरकारा मोनसे बाजेट स्पिचआव एनाउन्समेन्ट होदोंमोन जे आसाम आन्दलनाव जायफ्रा शहीद जादों, मुंख्लं जादों, बिथांमोननि न'खरफोरनो बयनोबो 5 लाख होनाय जासिगोन। थ' बे लेखायैनो होनाय जाबाय। आरो बे लेखायैनो माने बर' आन्दलनाव जायफ्रा मुंख्लं जाबाय बेनि जायफ्रा मुंख्लंफोरनि न'खर एखे लाइनावनो बिथांमोननोबो 5 लाख करि रां होनाय जागोन होननानै बेवहाय बुंदोंमोन। दा बिदिनो बुंनायनि उनावहाय 2020 मायथाइयाव जिहेतु हाग्रामा महिलारि सरकार दंमोन, बिथाङा बे समावहाय आं दा नायनानै जि नुबाय फ्राय 322 मुंख्लं न'खरफ्रा मोननो हाबाय। खिन्थु बाखि जि 2302 जायफ्रा बाखि थाबाय, दिनै नों नायोब्ला खै बोसोर बारलांखो, मथा मथि 5 बोसोर बारलांबाय नङा होमबा? 5 बोसोर बारलांसेयावबो बाखि जि 2302आ दासिमबो मोननो हायाखिसै। दा बेवखायनो आं बारे बारे सदनाव सोंदोंमोन, दाख्लैबो सोंबावबाय। आं आसा खालामदोंमोन खोब मोजां मोनसे एन्सार मोनगोन बा फिननाय मोनगोन आरो आसामनि गिबि मन्थ्रियानो बिनि फिननायखौ होगोन। नाथाय दाख्लै बेवहाय जों नुबाय बड'लेण्ड वेलफेयारनि मन्थ्रि जा मानगोनां इउजि ब्रह्मआसो बिनि फिननायखौ होबाय। खिन्थु बिथाङा जिबायदि फिननाय होदों आं गोजोननाय मोननो हायाखै। मानो होनोब्ला बिथाङा होगासिनो दं, होबाय थादों होनना बुंदों, अनगयिं प्रसेस होनना बिथाङा बुंदों। खिन्थु आंनि बुजिनायाव अनगयिं प्रसेस बिथाङा बधय माखौ बुंदों क्लियार जायाखिसै। खिन्थु जायनाखि माने 2302आ मोनबावनांगौ, बिथांमोना जि खनसे 322 मोनबाय, बिनि उननिफ्राय दासिमबो मोननो हायाखै। आं मिथिबावदों माने 2020 मायथाइनि जि 27 जानुवारियाव जि बर' गोजोन गोरोबथा जाबाय, बेवहायबो आरोबाव मोनसे मुंख्लंफोरनि लिस्ट जाबावदों। आरो बे लिस्ट मथेनिफ्रायसो बिथांमोना, आं खोनानो मोन्दों खनसे खननै बिथांमोना होबाय थादोंनो। बिथांमोना होनायखौ आंहा बुंनांगौ गैया। खिन्थु जाय बै सम 2003 मायथाइसिम बर' आन्दलन जागायजेननायनिफ्राय जि गासै 2626 नङा होमबा, 2624 जि मुंख्लंफोर दङ, बेखौ जिहेतु सरकारा पबित्र सदनाव जिहेतु खोथा होदोंमोन, बेखौ होनायनि दायित्वखौ जायखि सरकार थाया मानो आंनि मथेबा लाफुंनांगौ नङा होमबा। जोंनि समाव जों होदों, जों बोरैबा जोङो रायजोनि बिसार मथे जों फैनो हायाखिसै सरकाराव। दा जिहेतु प्रमद बर' दैदेननाय जि सरकार दङ, बे सरकारा दायित्व दङ। बिथांमोना आसामनि गिबि मन्थ्रिफोरखौ खावलायहैनानै बिथांमोना जेरैखि जाया जि माने थालांनाय 2302 बिथांमोना बेखौ होनायनि बेबस्था लानांगौमोन। नाथाय बिथांमोना बुंबाय मा होगासिनो दङ। खिन्थु होगासिनो दं होननायनिबो मोनसे लिमिट थायोना। दिनै होगासिनो दङब्ला 21, 22, 23, 24, 25सिम सम मोनबाय बिथांमोना, मानो बे आद्रा थानाय 2302खौ मानो दासिमबो होनो हादिया? ओंखायनो आं बेखौ खोब दुखु मोनदों। आंनिया जेरैखि जाया मुंख्लंआ नोंनि आंनि बिपिएफनि इउपिपिएलनि जेबो थाया। मुंख्लं माने मुंख्लं जायफ्रा हारिनि थाखाय मावदों। जोंबोथ' हारिनि थाखायनो मावगासिनो दं। जोंनि लामाया दा राजखान्थि जानो हागौ। ओंखायनो जायखि पावाराव थाया मानो जेरैखि जाया मुंख्लंफोरनो होनायनि बे दायित्वखौ लानांगौ आरो मावफुंनांगौ आरो। खिन्थु आं दाख्लै
मानगोनां इउजि ब्रह्मनि जि आं फिननाय मोनबाय आं खिन्थु सेटिसफाइ जानो हायाखै आरो दा आं बेखौ मा बुंगोन जिहेतु आं दाख्लै बुंखाबाय 2302 दाबो मोनाखै आरो बिथांमोना जोंनाव माजे माजे फैयो सोंफैयो अब्लाथ' आं खोब दुखु मोनो मुंख्लं न'खरफ्राबो जुदि बिदि खोथा होनायनि उनावबो माने एसेम्ब्लियाव खोथा होनायनि उनावबो जुदि बेबायदि बिफैलायबावनांगौ जायोब्ला बेथ' दुखुनांथाव बाथ्राना ओंखायनो जेरैखि जाया दा जाय बिथांमोना सरकाराव दङ आसाम सरकारखौ खावलायनांगौ आसाम सरकारा जिहेतु खोथा होदोंमोन बिथांमोनखौ खावलायहैनांगौ जेरैखि जाया इमिडियेट होनायनि बेब'स्थाखौ लानांगौ आरो आंनिफ्राय आं बेखौ बुंगोन आरो जोंनिफ्रायथ' जों बुंबाय थादों दिनै जों गभर्नमेन्टआव गैयाब्लाबो आं बे नैबे जि 2021निफ्राय जि सरकार सोलिगासिनो दं बे समावनो आं खननै पबित्र बिधान सभायाव आङो उत्थापन खालामबाय बिनि सायाव गोजाम मुंख्लं आरो गोदान मुंख्लंनि माबाफोर फारागथि दङ नामा आंनि मथेथ' जेबो गोजाम थानाङा जिहेतु 2020 मायथाइनि जि गोजोन गोरोबथा बिनि उनावहाय जिहेतु बे बेवहाय फ्राय एनडिएफबिनि जायफ्रा सोरगोआरि जालांबाय बिथांमोननि लिस्टआ मेक्सिमाम दं होननानै आं मिथिगौ खिन्थु बेवहाय आंहा बुंनांगौ गैया बिथांमोना मोनथों खिन्थु बै फुरानाया आंनि मथेबा माने बावजानाङा थालांनाङा आरो ओंखायनो जायफ्रा दा प्रमद बर' दैदेननाय जिहेतु सरकार दङ बिथांमोना इमिडियेट आसाम सरकारखौ खावलायनानै बेखौ मोनहोनाय बेब'स्थाखौ लानांगौ स' नोंथांमोना नुनो मोनबाय मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आं नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नेनानै थागोन आरो पिकआप खालामगोन स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल